बतझरा करागार कामार गामिनि सासे सुबुङा सिरि जिउ फोजोबना लादों। थांनाय मोनानि 12:30 रिंगासो समाव बिटिआर क'क्राझार जिल्ला बतझरा महकुमानि बगरिबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय करागार कामार गामिनि सासे 32 बैसोनि सानै गथ'नि बिफाया सिरि जिउ फोजोबना लानायखौ जायगानि सुबुंफ्रा गिखांनाय मोन्दों। फोरमायदों दि बे करागार कामार गामिनि फुलसान आलिनि फिसाज्ला अफिस आलिया गोबाव सम 1 बोसोरनिफ्रायनो बेमारा हामनो रोङाखैमोन। एसे सम आगोल फाहामथायनि थाखाय हायद्राबादाव लांदोंमोन। हायद्राबादनिफ्राय थांनाय मोनायाव न'आव सफैनायनि उनावनो गावखौ फोजोबना लानाय जाथाया जादों होननानै न'खरनि सुबुंफ्रा फोरमायदों। लोगो लोगोनो बगरिबारि पुलिसफोरा जाथायथिलियाव नुजाथिफैयो आरो गोथै सोलेरखौ पुलिस थानायाव लानानै थाङो। गोथै सोलेरनि देहाखौ नायबिजिरनो थाखाय क'क्राझार सरकारि हस्पिटालाव थिसनगोन होनना पुलिस सुलुंनिफ्राय फोरमायदों। बे समाव न'खरनि सुबुंफ्रा मा फोरमायदों बेखौ खोनासंदों। बतझरा साब डिविजনৰ বগৰীবাৰী থানাৰ অন্তৰ্গত খামাৰ গাঁৱৰ ল'ৰাটোৰ নাম হ'ল অফিচ আলী, তেওঁৰ দেউতাকৰ নাম হ'ল ফুলচান আলী। মানে কেইদিনৰ পৰা মানে অলপ বেমাৰত ভুগি আছিল আৰু হায়দৰাবাদতো গৈছিল। হায়দৰাবাদৰ পৰা যোৱাকালি সন্ধিয়া আহিছে। আহি কেনে তাৰ সৰু ভাইটিক কৈছে যে মই গাড়ীৰ পৰা নামিছোঁ, মোক ঘৰত লৈ যা। ঘৰত লৈ আহিছে, একদম সুস্থ, একদম মানে কোনো ধৰিব নোৱাৰে তেওঁৰ বেমাৰ চেমাৰ আছে। তে একো ফেমিলিত আহিছে, আলোচনা কৰি ৰাতি সবাই শুই পৰিছে। হোৱাৰ পিছত ৰাতি অনুমানিক 12টা 12:30 মানত তেওঁ ঘৰত নাই। তেতিয়া ঘৰৰ মানুহে মানে আশপাশত ফুৰি আছে। তাতে মানে খামাৰত ৰাস্তাৰ দাঁতিত এটা কাঠৰ গছত তেওঁ চিপ লৈ আছে। তেতিয়াই গম পালে আৰু কি কাৰণত বা তেওঁৰ মনত কি আছিল নাছিল আমি গম নাপাওঁ। মই ভাবোঁ তেওঁৰ কিবা বেমাৰত কিবা ডক্টৰ কিবা পৰামৰ্শ দিছিল, সেইটো মানে নিজক সহ্য কৰিব নোৱাৰি নিজে আত্মহত্যা কৰিছিল, মই এইটো ভাবোঁ। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसी इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।